खुलुमगा दिनैनो फुङाव फुंनि बिसिंथि जों जे बगरानि चाइटुमाबाय एनटि CAA नि जे जों बाइक रेलि खालायदोंमोन तालनि न 8 तारिख सिमिं दिनै साक जरतै दिनै चिनि पाइथाक साल 26 तारिख फेब्रुवारि 2020 आमनि सिगां जों अनेक बाइक रेलि खालाय फैया जत जागानो गाहाम खाय जों लामा कुन केबं मुंमाय आवनो जों शान्ति खायनो पिसफुली जों जत गामियाव जे थांमानि जोंनो लुखर बेलाय चुबामा बागै बावनो पाइफलाय हामबाय मायाफोर आमन बिसिंतै तिनिबो हायनो हाय जों वानसुगो जों खाखायो चिनि मान्दै गामियाव चिनि मान्दै गामिनि जत लुखर जोंनो चुबामान होनाय जों सुदु चिनि वानसुमा बायसिमि अम तिनि जों खालायमान मान गया बबागारनि चुबामा बाय बिनि वानसुमा बाय जों अम तिनि साक्सिट नि बैसिंगो सगिना नाय ताइ सोराब जाखै जों पाइनाय आम पाइमान यागलो जों बेलाय चिनियाव मान्दै लुखुरावनो जों हामबाय याफारनाय आमन बागै जोंनो तिनि चानानै नोंनान बागै खरसा खरनै जे याग बाय सुबानाय केव खुब बाय सुबानाय केव साकफां फाइ सुबानाय बावनो जों हामबाय मायाफोर तिनि जों मान्दै आमसे बेरियान बिसिंतै जों रुट मेप के साइ रवानो तिनि पुइला जों थानाय अरन हयते बेरियान हयते जों कुयाजान परे बिश्राम बलबिन परे जों बद्रमिसि परे सातपारान परे ललित बाजारनि यागुलो अंके जों बुराखा थानाय बुराखा यागुलो जों थानाय डाइरेक्ट बिनियन कब्रान परे थानाय चन्ताय राजचन्ताय यागुलो जों डाइरेक्ट आंते अबिचरन থেকে पावै जों वाइसना चाकमाव थानाय कान्ता कब्रांगै चाकमा थानाय चाकमान यागुलो जों फाइने पाटनि यागुलो जों तेसा चिनि मरासमनि हयते आं दै पाथर থেকে किफिलै जों फायै अल मान्दाय बा कसाम मान्दाय आजागा सफायनाय आमाव जों अरके कगनारगै जों तेहा थांफिनाय गायरेन यागुलो जों यांगो चारगोरिन परे जों माथाम जरा थांगै तेसा चिनो अफिसाव फाय जों थांसांलायनाय आमन यागुलो चिनि अकरा रक दङ चिनि सारसं दङ आन्ताखु परतुस दङ मेडाम सं दङ आं फायं सुहल दङ यांगो लेमन सं जत अकरा जाग्राना आनि खुलमु याफोरै जों आप्रो लास्ट मेबी 4 रगो जों पायन हनि वानसुगो 4 मिसिं पाइखाय जों अरनि जे फायनाय जों सुबाना बागै फायनाय साकफां फायनाय बाइकर्स फायनाय बावनो गयनाय सोराबसा जोंनो जरारदि माइ खरसा सालांदि चिन मान्दाय तिब्रा मथायनि जों किसा संमानि थकतुन थगियातुन जदजान जों चारजाक फायमा बा जों किसा चारना हनै जों वानसुका आसु सावनि आनि कक पायरवानो बेले का हामबाय तिब्रा मथा आयुलक्तों बबगरा आयुलक्तों बरफनो नायनायसे बरफ खाथिनाय बरफ वानसुगु नायदि Ani busano muthana bag coba ongkot abu bagara Lama tinggi
Chini hanu tui chung thang jakha Chini hanu tui chung thang jakha Mubagara se hanu tui manai gili tui kangwai yongma mansina Mubagara se hanu tui manai gili tui kangwai yongma mansina Hani besano muthangna bagu Jog bolaikha ache din bolaikha sono jog bolaikha ache din bolaikha chun sapele jakha chun pogja dui tongkha chun sapele jakha chun pogja dui tongkha tama joraba thai sokha borok no borok nuglaya borok no nai nai se borok satokhe borok harsinai borok once a good night dinner Hani Hani borono Hani tong hani irmanaya Hani borono izonanaika Bishabonaika Bishiganoka Bishabonaika Bishiganoka Alle shoy manliya Alle shoy manliya Chunke boni tola tongya Chunke bono kiriya Chunke boni tola tongya Chunke bono kiriya Hani bushano mukhala bad Hani bushano mukhala bad Hani bushano mukhala bad Bubagrani tui phangba ADCO direct phan ungna pogborok no elembago tichona siebino Sokomorna ADCO direct phan ungna pogborok no elembago Jinor thai borok sabanya ADCO direct phan ungna pogborok no elembago tichona Jinor borok thai borok sabeda Bino sokomonai siebino sokomonai siebino sokomonai Tinang no chong na nibag chini yago no pandesina chini tinang no chong na nibag chini yago no pandesina Pula ke party chung abono butuna Pula ke jati pula ke party chung abono butuna Ani busano kiyong nabag soba ongkota abu bajera Ani busano kiyong nabag soba ongkota abu bajera Look at the beach, I don't know. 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 Borok no nai nai se, borok satokhe. Borok hasina, borok
শুকুর